बेजों जोङो क्लसलि पार्टिया जेखियानो जाया, जेनेबा बियो बिपिएफ हिसाबैनो पार्टि बहुद दिन खालामबोदोंमोन आरो जोंनि एक्स जोंनि बिएलटिनि आन्दलनाव जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं, बेखौ बयबो मिथिगौ। मुथथे आं सानो जोंनि बिटिसिआव राजनितिखौ नायोबा जोबोद खहा जादों। बेबायदि राजनिति खालामनो गोरों बा रायजोजों मिलायनानै मावनो गोरों सासे मोजां सोद्रोमा माने गोमाबाय होननानै जों बुंनो हायो। आरो बिनि थाखाय बिटिसि काउन्सिल हिसाबै मा खालामनांगौ खालामनाङा, बेखौ जोङो काउन्सिलावनो रायलायगोन। दा दिनैनि दिनाव माबा मोनसे घस'ना खालामनाया एसे उसुबिदा, एसे नर्माल जाग्रोथों, बेखौ आं सानदों। बेखिनियानो। जाथायनि आन्दोआव माबाफोर सन्देह औ, जों बेखौनो बुंदों, मा रहस्यआव बोरै मा जादों जायाखै, बेनि सायाव तदन्त जागोन, निस्सय तदन्त जागोन। आरो जोङो बिथांनि फेमिलिखौ जोङो मथथे जों काउन्सिला जों सिन्था खालामगोन। तदन्तआ जागोन, मोजां आय मोजां बिसार जागोन, निस्सय ओंखारगोन। बेखायनो जोङो तदन्तफ्रा मोजां जाग्रोथों, बेनि उनाव जों मा घस'ना खालामनांगौ खालामनांगौ। दिनैनि दिनाव घस'ना खालामनाया जोंनि थाखाय एसे उसुबिदा दे।